खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो आंनि गोदान ब्लगजों नोंथांमोनखौ बयखौबो बरायग्रोनानै लाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांगोन। दिनैनि भिडिअआनो जादों गाबोन रन्जन दैमारी सार गनायनि हियारिंनि थाखाय दिनै जोंनि धेमाजि जिल्ला सिमोनसाफुरियाव एक्स एनडिबि बिथांमोनहा केन्डेल सावनायनि हाबाफारि लादों। बेखौनो आं दसे ब्लग लानाय जाबाय। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनो नायलांबानो जाबाय। आफादगिरि जानानै आङो गासै खौरां बुथुमगिरि नोंथांमोननिसिम आङो धेमाजि जिल्ला एक्स एनडिबि इउनाइटेड फोरनि जानानै आङो साबायखर बावहरग्रोनाय जाबाय मोनाबिलि समाव। दिनैहाय बे आलारि बाथि जिथुनाखि फोजोंनाय हाबाफारि केन्डेल लाइटिं बेखौ जोङो मोनाबिलि 5:30 जोङो जागायनानै गाबोननि जिथुनाखि रन्जन दैमारी सारनि जिथुनाखि गाबोन 15 मार्च बे 15 मार्चआवहाय गाबोन बिथांनि हियारिं जागोन। बेखौ लोब्बा लानानै जोङो दिनै धेमाजि जिल्ला एक्स एनडिबि इउनाइटेड फोराम आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि आरो धेमाजि जिल्ला एक्सबिएलटिनि दैदेनगिरि आरो इउबिपिअनि दैदेनगिरि आरो आइजो अनसायारि आफादनि दैदेनगिरि गासैबो माहारियारि आफादफोरखौ जोङो ज' लानानै दिनैनि केन्डेल लाइटिंखौ जों खालामनाय जादों। मानो होनोब्ला दिनै रन्जन दैमारिया 2020आवहाय रेकर्ड जाना फैदोंमोन। बिथांखौ जोङो आफादगिरि बा फाउन्डार होननानै दिनै जों मिथियो। जायनि जाहोनावहाय दिनैहाय बिथांनि केसआहाय बा बिथांनि केसखौहाय गाबोन जिथुनाखि 15 मार्च बे 15 मार्चआवहाय जाहाथे हाइकर्टनि बा सुप्रिम कर्टनि जि राय जागासिनो बा बिनि बिजिरनाय जागासिनो गाबोन 15 मार्चआव बिथाङा कर्टआव हाजिर जागोन। जाहाथे मोजां बोर लानानै बा जोङो माखासे केसफोरनि सल्टआ गाबोन मोगथां महराव फैगोन होननानै जोङो दिनै आफा बोराइ बाथौ बा जोङो बुंलारुना जोङो आर'ज गाबदों। आरो जोङो बेखौ लोब्बा लानानैनो गाबोननि 15 मार्चनि जिथुनाखि हियारिं जानो गोनां रन्जन दैमारी सारनि बे हाबाफारिखौ लानानैनो जोङो दिनैनि केन्डेल लाइटिंखौ खालामनाय जादों। आरो दिनैहाय जोङो धेमाजि जिल्ला एक्स एनडिबि इउनाइटेड फोरामनि जानानै जोङो मोनफ्रोमबो माहारियारि आफादफोरनि आरो मोनफ्रोमबो जोङो जेसेबांखि जोंनि एक्स एनडिबि इउनाइटेड फोरामनि सोद्रोमा बिथांमोनफोर दङ बिथांमोननिसिम आं साबायखर बावहरदों। जाहाथे गाबोननि दिनावहाय बयबो बिथांनि जाजमेन्टखौ नेना थायो आरो मोजां जाजमेन्ट रिजाल्ट पजिटिभ फैगोन होननानै आङो मिजिंथिदों। बे समाव जिथुनाखि माखासे खामानिखौ बे केसनि बेलायाव सरकारखौ मा खावलायगोन बा सरकारखौ मा बुंहरगोन? सरकाराबोथ' माखासे बिदि केसनि बेलायाव जुदि गोसो जायोब्ला जिथुनाखि बहननाय जिथुनाखि 2020नि जिथुनाखि 27 जानुवारियाव जिथु रेकर्ड जालांनाय बायदि दासिमबो गनो मोनाखै बा गाबोननो माबायदि आसा खालामदों आरो गगोन होननानै नोंसिनिफ्राय फोथायनाय दं नामा? दा बे जाजमेन्टनि गेजेरजोंहाय बा बे नैबे गनाय गयैखौ लानानै माखासे बहुदानो सोंलु खालामो। दिनैसिम जेसेबांखि माहारियारि आफादफोर दङ आरो जेसेबांखि एक्स एनडिबि सोद्रोमा लिडारनिफ्राय केडारसिम दिनैसिमबो जेलाव थानायखौ रावबो रंजानाय मोनाखै। दिनै किडनिक मोनसे गैयि बायदि जाना दं बर' हारियाव। मानो होनब्ला रन्जन दैमारिया एक्स एनडिबिनि फाउन्डारमोन। दिनै 2020आव नोंथाङा बुंनाय बायदिनो रेकर्डनि गेजेरजोंहाय बिथाङा बा केसआ मानो दिनैसिमबो सोलिगासिनो दं बा बिथाङा मानो गवा। बियो मोनसे मानिबा षड़यन्त्र दं होननानै आं साना। मानोना बियो मोनसे रिभलिउसनारि जिथुनाखि आर्म्सजों फैफानाय मोनसे जानोबो हागौ। बेफोरनि थाखायबो आरो माखासे जाहोननि थाखायबो जानो हागौ। बेफोरखौ जोङो दिनैहाय जिल्ला हिसाबै जोङो सेन्ट्रेला जिथुनाखि एक्स एनडिबि इउनाइटेड फोरामा जोङो सावरायमेल जायो होनबाना जोङो माखासे खोथाफोरखौ बेहाय उथाफन खालामनाय जायो। आरो सेन्ट्रेला एक्स एनडिबि इउनाइटेड फोरामनि सेन्ट्रेलनि जिथुनाखि दैदेनगिरिफोरा बे केसखौ लानानै बिटिआर गभर्नमेन्ट, आसाम गभर्नमेन्ट आरो भारत सरकारखौबो नारसिनगासिनो दङ। निस्सय बे नारसिननायनि गेजेरजोंनो हियारिंआ एसे आवगायबाय थानाय बायदिखौ आं नुहुरो आरो बेखिनिखौ आङो बुंनो हायो।